असम सरकारनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय प्रत्येक MLA नोनो बोसोराव 25 लाख रां बेबायदि बेमार आजार साहाय्य बेबो हरनो थाखाय मोनसे फान्ड बानायना दोनो आरो बिनिनो दिनै जों इतिमধ্যে खनथाम होखांबाय आरो दिनै लास्ट नैबे माबानि बोसोरनि लास्ट माबा हिसाबै जों होदों आरो दिनै गासै 369 सुबुंनो गुबुन गुबुन बेमारनि थाखाय बिथांमोननि ट्रिटमेन्ट हेल्प जाथों होननानै हेफाजाब जाथों होननानै रां होनाय जादों अनसुंथाइ होनाय जादों आसा खालामदों जे बे जायफ्रा दिनै रां अनसुंथाइ मोनगोन बिथांमोना अन्तत गाव गावनि बेमारखौ ट्रिटमेन्ट जिखिनि बेथ' थोजासे नङा खारन गोबां बेमारफ्रा लाख लाख थाखा खरस जायो खिन्थु लाख लाख थाखा खरस जाबाबो जों होजोबनोबो हाया बेनिखायनो गासिबाबो जाहाथे एसे एसे हेल्प जाथों बेबायदि होननानै जों बेलेग बेलेग बेमारखौ नायनानै सोरनाबा 25,000 सोरनाबा 20,000 सोरनाबा 6,000 10,000 बिदिबो दं बेबायदि जों होदों इतिमধ্যে जों खनथाम होखांबाय दिनै 4th टाइम आरो बेयो लास्ट नैबे बोसोरनि लास्ट माबायाव जों होबाय दा नेक्स्ट दरखास्त होनायथ' गोबां दं जों एबार 400 एप्लिकेसन हरदोंमोन चिफ मिनिस्टार अफिसनिफ्राय जा फान्डआ मात्र 369 थाखाय ग्रुप जाना थाबाय बेनिखायनो बाखिफोर थाबोबाय जों फैगौ बोसोराव जिहेतु नेक्स्ट माबाया एप्रिलनिफ्राय स्टार्ट जागोन नेक्स्ट बोसोरा फाइनान्सियेल बे एप्रिलनि उनावसो जों ट्रिटमेन्टनि माबाफोरखौ होनो हानाय जासिगोन जेना जादों बेखिनि जिखिनि होनो आसा खालामदों बिथांमोना गोबाङानो उपकार जादों जों सुपार 50 आसननि गेजेरजों गासै 50 स्टुडेन्टखौ APSCनि थाखाय प्रिपेयार खालामदोंमोन बिनि बिथोराव एबार एसे खम मोनबाय थेवबो मोनबाय बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा बिनिनो सासे आंनि समाजनि आम्बागावनिफ्राय मोनदों जों आसा खालामदों जे फैगौ समफ्राव आरो गोबांसिन मोनगोन जा UPSCनिफ्राय दासिमहालागै सासेबो मोनाखै खिन्थु थेवबो जों नाजानायखौ गाराखै एबारबो कचिं लादों इन्टारभिउ होगोन बिनि अनगायैबो जा मेडिकेल आरो इन्जिनियारिं फरायनो थाखायबो कचिं लानाय दङ जों बिथांमोननिखौ आसा खालामदों थांनाय बोसोराव जिबायदि मोजां रिजाल्ट मोनगोन बिदि मोजां रिजाल्ट मोनगोन आरो जोंनि ओनसोलनिफ्राय जों एडमिनिस्ट्रेटर डक्टर इन्जिनियार गोबां मोननो आसा खालामदों खारन जोंनि लकेल मानसिया जेथिया डक्टर इन्जिनियार जानो जोंनि ओनसोलनि जौगानायखौ खामानिखौ मावब्ला जोंनि गोबां समस्या बोस्रांजानाय जागोन आरो जों बेखौ आसा खालामनाय बेखिनि सुपार 50 आसनिखौ लादों दिनै हयथ' एबार एसे खम जादों नेक्स्ट बोसोर मोजां खालामलायगोन आरो जों बेखौ हायोब्ला नाम्बारखौ जा 50-50 लायो जों प्रटेक्ट माबा बेखौ जों 100 खालामनो हायो बिदि मोनसे पलिसि जों सिदा खालामदों फान्ड एसे बांहोनो हायोबा जों 50 जायगायाव जों हयथ' 100 खालामगोन खिन्थु हयथ' स्किमनि नामा सुपार 50 थाहैगोन